हाजिरा करता दे फोराननानै दोनसै सेरसे बेदर नोंसो नामा गय नांगौबा गय लेखाखौ फुखांबाय आरोना मेंजोब हाय लोगोफोर खुलुमबाय गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम लायनायखौ जासिहरबाय स' लोगोफोर दा मर्निं टाइम 6:30 बारबाय आरोना 6:40 जाबाय स' आं दायो मार्केटाव थांनो नागिरदों आरोना मानो होनबा अमा बेदर लायनि स' थुबाय थादो होमबा लोगोफोर आंजों लोगोसे थाबायनासो थांगोन आङो मार्केटसिम टट'जों थाङा आरोना ओमफ्राय साइकेलबो दंमोन साइकेलखौ लांनो बाबाय आङो सालायनो बासोदों बेनि थाखायनो आरोना स' फैबाय थादो होमबा आंजों लोगोसे बारा जा मोजां बारदों आरोना ओमफ्राय आङो फुजा होनो मोनाखै दासान्दि सान्दुंबो नै जा मोजां सान ओंखारबाय आरोना स' फैबाय थादो होमबा आंजों लोगोसे थाबायनानै थांगोनसो नालाय आङो टट'जों थांला आरोना थांला मानोथो बेसेबां टट' सामफ्रामबो टट' गाखोबाय थायो बेनि थाखायनो दिनै मर्निंआवहाय थाबायनो मोजां आङो थाबायो बेलासिबाबो एखमबा आरो आंना टाइमआ दासान्दि थोआ जाथारदोंना बेनि थाखायनो आरोना थाबायनाय जायाखै स' थौदो होमबा बास स्टेन्ड मोनबायानो नै दिनै दिना गुसुथार आरोना थान्दा दखानफोरा खुलियाखै अबस्से दानो खुलिनाय नङा 7टायानो जायाखै नालाय आरो दिनै मार्केट दिन थान्दा गुसुथार सिरि थान्दा मोनथारदों नै दिनैनि दिना गुसुथार आरोना दिनानो थान्दानो बोरैबा मोनथारदों थांगोरसै लोगोफोर होनबा र' दा लोगो मोनफिनगोन सिगाङाव बाजार मोनफैबाय आं नै खालि गोजाजोब दिनै सेटारडेआवसो बाजार दिन मर्निंनिफ्रायनो रेडि नै मालाय सिबस्रां मास्रां दखान खुलिबाय सिद्दा थांनानै बेदरल' लायगोन आरोना आङो जेबोथ' लायनांगौ गैया সকাল যখন খুলছে এই যে এখানে মাংস নিয়ে যায় মাছ বোনা আমার गुसुथार गारामाया बोरैबा जादोंहाय आंना खुलिहांबायानो दखानफोरा आं आरो सिदा अमाल' लाना फैगोन मेरलाथार अमाया जोंनिया मार्केटआ दासो जिरायहांदों आरो थालिर गाइखेर फानदों लांथ'ला आंनो नांथ'ला आरो आं आरो बेदरल' लानानै फैबाय नै आंनो जेबो नांखायामोन आं खालि बेदरल' लांनो फैदोंमोन स' दा न'आव थांफिनसै आरोना थुबाय थादो होनबा न'सिम थांगारनोसै जौनायजों सान्दुं दुंनायजों गरमसो मोनबाय लोगोफोर ओमफ्राय नै न' मोनथारसै आरोना बासजों मोनहां जाबाय आङो होनबाथाय बरिं रिं जाम्बिबि मोनो दे थाबायनोबो ओमफ्राय लोगो थाबासो इन्ट्रेस्ट मोनो आरोना स' थांग्रोनोसै लोगोफोर दा लोगो मोनफिनगोन र' न'आव थांग्रोनोसै आं थाबायलांसै नङाबा दा मानसिफ्रा आंखौ मा हारसिं फाग्लि बायदि रायलायबाय थाखो बे मानसिया बिदि सानगोन आरोना मबाइल लानानै बिदि रायलायबा मानसिफ्रा बिदि सानो खोमा जा नायसोयो स' थांग्रोनोसै होनबा न'सिम टाइम मोनफैबाय नै लोगोफोर आङो न'आव मोननोसैयानो मर्निं टाइमखाय बासोना एसे खालि नुदों दा एसे सानजौबानो फुरा टट'जों टट' बुंजोबगोन आरोना मानोना दिनै सेटारडे ना बाजार दिन बास स्टेन्डआलाय बासफ्राबो नै दंफैजोबखायो लोगोफोर मार्केटनिफ्राय सफैफिनबाय आरोना आङो सफैनानै डाइरेक्ट नानिनो सुजिसो बानायफैबाय एवफैबाय आरोना मर्निं ब्रेकफास्ट दैबो गरम खालामनानै लाबाय मेसिनाव स' गरम जाबाय थाथोंसै एसेल' आरोना नानिनि थाखायल' नानिया गोजाङोना फुंबो ना आरो दिनै दिना गुसुथार आइदै लेखा फरायगासिनो दङ नानिया आङो लेखा फरायहोनानै गालांदों आरोना नों लेखा फरायथ'बाय था लिरबाय था आं दानो फैगोन होननानै बेदर लानानै फैबाय आङो स' मर्निं आरो आं थाबायनानैसो थांदोंना ओमफ्राय बेनिखायनो आं लांफाबाय थायासै आरोना आरो न'आव बिदाबो दंखायो स' नानिनो आङो सुजिखौ एवनानै होग्रोसै बेनि उनाव दा लोगो मोनफिनगोन
आंना गारामाया एसे बोरैबा जादोंहाय गुजुबाय थादोंना आङो एसेनो स' ओमफ्राय देहाबो दासान्दि दुरबल मोनगासिनो दं मानोबा मिन्थिया स' मावना लागासै र' ओमफ्राय बेदरखौ सुनानै आरामसे फोरानहरसै आरोना गोजौआवहाय स' दरनै दरथाम एवजानोसै माखासेखौ फोरानसै दैखौ बरनना लाबाय एसे आरो दै गरम आदाल' होबाय आं खोख्लैयै नङा टेस्टि सासुरि बिसोरखौ एवजानोसै आं बिथला बिथा नै मेजेमजों ओमफ्राय मोदोम दरथाम हासबेन्डआ जायाना मेजेमखौनो बेखौ फोराननानै दोनसै ना सेरसे बेदरा नायलाय बेसे बुरजा नै बेयाव एसे लाबाय आङो आदा फवा ओमफ्राय नै बेखौ फोरानसै सिखानांगौ नै गय मैया जे गय हानदोंमोन ना हानजोबनो हायाखैलै हासबेन्डआ जों सानदों आरोना इमान मेङो दान्दाजों हानबाय ओमफ्राय मानसि लेंहरबाय गावनि लोगो सोरबा बिसोर गाखोबाय आरो बिफाङाव ओमफ्य खेबसेनो नै बोखाखानोसै ओमफ्य खेबसेनो लांखासिगोन आरोना इयो बेनि टट'जों लांसिगोन बे जाय मानसिया फैदों बेना टट' दं नालाय बेजों मा बुस्थु बोखाखो गयखौनो आयो गया अबेबा नै जा बरा थायखादों फांसेयावनो बुरजा बेदा मोनब्रै ओमफ्राय अबेबा थायथाराखै देग्लाय गयानो बेसेबां ओंखारगोनथाय सेमोनथ' गैथारा मोनथाराखै सेमोनो गय बिफाङानो जोंनिया बारहुंखाजों बायजोब्बायना हाय गोराथार बिफाङाबो आरो रेजें जालांबायना बे बारहुंखाफोरजों बायबाय ओमफ्राय जोंना साहानि न'आ आगोलो गय बिफां गोलैनानै माबा थिङानोहाय एकदम माने गाज्रि जाजोब्बाय आरोना ओमफ्रायो बे जिङावहाय बिदि न' जिङाव गायबानो बिदि सिदा सिदि गायबाथाय बेनि बिदि थिं ओमफ्राय बिदि गय बिफांबाथाय ओरै बार ओरै नांबाय थायोना ओमफ्राय थिङा नाङै बे गय बिफांनिफ्राय गावब्रा लांजोबो आरोना थिङाहाय ओमफ्राय दा थिंफ्रा गाज्रि जानानै दंजोबो साहा न'ना सोलायनांसिगोन ओरैनोथ' अखा सेरार अबेबा बै साहानि न'खौना आगोल आंनि हासबेन्ड उन्दुग्रायावहाय आगोल आरो ना सेंग्रा समाव उन्दुयोमोन आरो बेयावहाय एसे फुथा दं मावजोंबा एसे दै गयो ओमफ्राय बाखिखिनिया गवा आरोना जामबाय बे खालि जिंनियाल' गावबाय नालाय उनाव सोलायसिगोन आरोना जोंना मेन बेरासो होग्रोनांगौ बेरायासो जाला जोंनिया साहानिया बेरा मोजां नङिनि थाखायनो आङो रिक्सखौ हगारनो हाया बोखाना लागोनसै र' गयखौ दाबो हानखाङाखै आरोना ओमफ्राय हानग्राफ्रा मेंदोंनो दसे जिरायदों बे समावनो आङो जल्दि बेदरखौ एवनानै लागोनसै आरोना आंहा ओंख्रि मोनखाबाय ओंखामबो मोनबाय बेदरल' एवनांसिगौ आरो आं जेबो संला आरोना संना लागोनसै होमबा बेदरखौहाय बेदरा नै माबायदि जाखो ग्रेभि बेदरा दरनै दरथामल' आरोना आलुआसो बांसिन आंनो बेदरखौ मोनजायाबाबो जायोहाय ग्रेभिखौल' मोनजाथों नैबे रेक्सनि बेदराव दै एसे होबाय आरोना जबथोंसै आङो थाब संनो मोनाखै मानो होनब्ला बिसोरजों गय खनफाबाय थानांबायना ओंखायनो लेट जाबाय ओमफ्राय टाइमा बेसेबां जाखो 11ता बारबाय टाइमाबो मालानो ओमफ्राय खर'आ इमान मानस होदोंना मा होनोमोनलाय बे गय हाननायाव थाफाबायना ओमफ्रायो ओरैनोबाबो कफिखा आंना माने एनि टाइम डेन्ड्रप खारनो रोङा आरोना हाजार माने हेल्थ एन्ड शोल्डार माबा सिम्पु फुबाबो खारा आरोथ' आङो दा ल'रियेलसो इउज खालामो आरोना दस्राखौ इउज खालामा दस्राफोरबाबो बिदिनोसै खारनोनो रोंखाया स' बेलाय थैजासिम थाखासिम बयनाबो थाखायो नङा होनब्ला बेनि थाखायनो खर'आ बांसिन मानसिना दाथ' नै गोलोम बोथोर हाबबायना खर'आ बिराद गोलोमसिगोन ओमफ्राय गोलोमखांसिगोन दै जासिगोन ओमफ्राय मोनामो ओमफ्राय मानो आरोना खर'आ बिराद मानसिगोन स' संना लागासै दा लोगो मोनफिनगोन र' लोगोफोर रिक्सि नामा गय दोननाय बस्थायालाय मायदि रिक्सि मोजां मोनदों गाखोनो मोजां मोनाखै गुदि नों ओंखामखौ मादि जानांगौ ना नुवाखै बेहा नुवाखै मबाइला आंनिखौ लानानै दङ भिडिअ बानायनांगौआ नोंहासो होदों दा नोंनो बिबाय थायो नालाय मबाइल हर होननानै
दहायो बाय बाय नोंसो बाय टाटा टाटा बाय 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 फैदो कम गलांसै मारै ओंखारनो सानबाय दानो होनना मावग्लुंजोब्बाय आयै गय फायखारि गय फाननो नागिरदों आंलाय लोगोफोर गय फायखारि जादों सेरसे 1.5 केजि मनायाव सोखानोसै डाइरेक्ट थाजा गय लैल' गय नांगौबा गय लाबानो मोनो गय सिदों लोगोफोर फैसा होबानो मोनो माने गुदामनि बिसिनि सुग्राया लांफै माबा मोजां माबायो थगायो बिसोर आरोना बेखायनो आङो सुखानोसै गावसोर बेसेबां देखायो आरो नायबावगोन सुनानै लागोन माया सुनानै लाग्रोसै लोगोफोर र' दाहाय लोगो मोनफिनगोन मा सुनानै लाग्रोसै दाहाय लोगो मोनफिनगोन आयु बारा गोथाव बारा एफा नै दिन्दां होननाय सुखादों आङो गय गुदामा माबायदि बानायो रुनानै बै दिखियाव रुयो दाना गोरलैबाबो गोराबाबो बिदि रुजुबो ওষুধ দে না কাকি এখানে ওষুধ দে না হাজিরা কত দে জানি না ini ang factory sih tuh biar आं बे सिंनि न'खौ नुवाखैथ' जाम्बा इदि फैया गोबाव जाबायना आं फैबा बैखौसो बानायदों जाम्बा आं खनसे दै बानायदों होनलायलायनाय आं बरिया बानायदों भारा होजोबगोनथ' आरो दल'आबो मोजां जाबायथ' होमबालाय जा बरिया जाखादों नै न'आ नालाय गुदामसोथ' इयो बेयाव मानसिफोर लांफैयो हलसेल रेटैनो फानगोन मा फैबा लांफैनांगोन नै लोगोफोर दैखरखौ फुगासिनो आं ओरै खावसेखौ दाबो फुखाङाखै ओमफ्राय ओरै खावसेखौ फुखांबाय आरोना मेंजोब्बाय ओरैबायदि मेंबाय आरोना लोगोफोर स' खामानि मावबाथाय बिदिनो मेङो स' ओमफ्राय दैखराबो ओरैबायदि लिमोनला जाबायना सालायदो गेलेदो स' ओमफ्राय मबाइलखौ आं दहायनिफ्रायनो भिडिअ खालामनो मोनाखै मानो होनब्ला मबाइलखौ नानियासो लागासिनो दंमोन ना कार्टुन नायदोंमोन ओमफ्राय उन्दै मानसिना सानसे माथो खालामनानै थानो ओमफ्राय मबाइलबो दहाय आंनिखौबो नायबाय बिदानिखौबो नायबाय ओमफ्राय दा मबाइलानो चार्ज गैला होननानै आं पावार बेंकजोंसो चार्ज होदों दा स' मावना लाग्रोसै जल्दिनो मावखांनानै ओमफ्रायो दुगैनानै लानोसै मार्केटावबो थांनांगौ दाख्लैनि खामानि आद्रा थाबोनाया सार्भार डाउन मोना दाख्लैथ' मावनो मोनासै ओमफ्राय मैयाथ' थांनाय जायासै दिनै थांफिनसै आरोना दाहाय लोगो मोनफिनगोन होनबा दा दसे थानानै मावनानै लागोसै आं बेखौ जल्दि फुनानै दा लाइनाव थांबा दिगदार जागोन सुनो ब्लेसिं सारदोंना आङो बेनि थाखायनो आरोना जोंना रेक्सा ओरैबारि थांबाय थायोना सुजोबनांगोन आरोना मोजाङैनो स' लोगोफोर मावनानै लागासै र' दा दसे उनाव लोगो मोनफिनगोन फाइनालि लोगोफोर नै साफा जाबाय बेफोरखौ सिबनांगौ दहाय गय हाननाया लेथ्रा जाजोब सावनाय दैया बुंसोबाय साफा जाबाय आरो बेखौ साफा खालामनानै लाबाय मोजांनो ओमफ्राय जोंना दैया आइरन दंना बेनिखायनो लेथ्रा नुसोगारो आरोना खलखौहाय बिदि गोसोमनो बादामालि खानाया फुनानै लाबाय नै इमान खस्थ' फुनानै लाखांबाय दे लोगोफोर बिरादनो आखाइफ्रा रुवायजोब्बाय आरोना फुयैनो हाग'बाय खुनुरुखुम बेलासिबायबो स' आंबो दुगैनानै लानोसै दुगैनानैहाय मार्केटाव थांसै आरोना नोंसोरनोथ' खोन्थाखादोंमोन आं खामानि दं होननानै दाख्लैनिया खामानिया जाबोआखैना स' दुगैनानै लाग्रोसै होनबा लोगोफोर खुनुरुखुम भगबाननि अननायाव मावखांबाय आरो दंबावोसो मेल्ला खामानि लासै मावलांसै दे सानसेयावनो हाजोबा नङा होमबा स' गाबोन मावनोसैलाय माखासेखौ दिनै दुगैनानै लानोसै ओमफ्राय मार्केटाव थांसै सिदानो सिंग्रा सब सनालाय जाया होनदों नामा माथो आंलाय जाया होननायसो खोनादों आंबो जागोनथ' दादाजों आंबो जाफागोनबा सिंग्रा
Eksu manjanya. Đẹp, sao chị tàu rồi? Đấy rồi. Rồi. Ngon đấy. Rồi. 문제 비리 컨타를 베렉샤. Konuş lan dayı. Sanayım cross atsa 50-50. 아. Lekhaus to nive huni na mati. Dia sana ni Nah, aku nih, ya. ladu bola apa kadang? Misal ini tadi dah, apa begini gini? Ladu. Jangan lu kali menang. Ini bawa. Mau huni kan? स' लोगोफोर आं जे मार्केटाव थांनो होन्दोंमोन थांनाय जायासै आरोना अनलाइन बानायग्रायानो गैयानो बे माबाया खबा बेदर दंलायलायो Tabanı mı oldu? बेदर मोनाखै मोनगोन दे सा Jawa tak mungkin. नोंखौ मन'लांबाय बेयाव थाल गैया Ne bastinya tuh bisa cop, ini bisa simbol nualah. मोजां जाबायसो ना Beda rugi ya. मोजां बानायथारो ना सारियालिनो जाना लागासै लोगोफोर ओमफ्राय दिनैनि ब्लगखौबो बेयावनो फोजोबसै बारा गोदाव खालामला नङाबा नोंथांमोनाबो नायनो बरिं मोनगोन ना स' बाय बाय एन्ड लाभ इउ टेक केयार